Berapa menang berapa menang is karena cong kelah penting langgan ya ya sudah tuh begitu tuh gue jak barang lang bedung lay tuh tar kenugunan waktu ye ile yang ke muskil kalam naik gitu malah tuh ya oh ini nani lu bokar lang nunggu tuh ya ini iman speed boy itu nih mbak kang ada pas smile gidir mini experience tong kai song no experience tong kai song kedu tong phang ka ini bah yeah finally Nah, lebih karena kita tarik ini, gilali. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं गांगा थफाजों आंजों ओमफ्राय न'आवलाय बेसे मा नांलाय खमलाय जानाय लोंनाय संनाय खावनायजों बेसे थाबाय थानो होननानै गांगा थफाखौ लानानै नैबे सकि हाजोआव फैलायबाय आं लोगोफोर माने गोबावथारसैमोन बेबायदि बेरायैया ओमफ्राय आं दिनै गांगा थफाखौ लाना फैथारबाय आरो दा लोगोफोर नायलांबाय थादो बापावै फुंनि ओंखाम जानस्लाबनो मोना माने फैनो न'आव बेसे थाबाय थानो बाजुबाय थौबवा बेरायना फैनोसै होननानै ओमफ्राय नै आंखौ लानानै फैबाय बा बिराद माने एक्साइटेड ना बिराद मोजां मोनो सकि जायगाखौ बेसेबा बावनो हाया आरो आं बावनो हाया आरो बेलेग जायगायाव थांबाबो बेलेग जायगायाव गोजान जायगायाव जों थांनो हाखाला जेखि जाया जोंनि बे जायगायाव आं मोजां माने सकि जायगाखौ मानि कारनै बावनो हाया नोंथांमोना नोंथांमोना जुदि फार्स्टनिफ्राय नायग्राबाथाय जोंनि भिडिअखौ नोंथांमोना मिथिखागोन मानि कारनै बावनो हाया मानो होनबाथाय सकि हाजोनि दैमायाव बिराद माबा दं जोंहा ना मा होनथारना मा दं जिउनि जारिमिन जारिमिन माने जारिमिनानो लोगोफोर सकि हाजोनि दैनि साउन्डजों लोगोसे अन्थाइनि माबाजों लोगोसेसो जोङो इखिनि माबायाव दंफैयो नामा आं दा बेसेबां मोजां नुखादों नै भिउखौ नायनाय लोगोफोर सोरबा जुदि पिकनिक जानो गोसोबाथ' फैनो हाखागोन दा थांबाय थानोसै जोङो सिङाव मम' लादो लोगोफोर मम' लानायखाय गाव आथुर जादो ना ब्रो आसलागोन ना खार केमेरायाव थाबबो थौआ माने लोगोफोर आङो मानो थाबाय थानो बायो इयाव जेनेबा बैयाव गोथौआव थांसै आरो बे आदा खिस्रा जायगायाव थाबाथाय एसे बाबा फैनायनि चान्स थायो गिसोगारो आङो वाव रिलेक्स मोनखायो जायगायाव फैनाय लोगो-लोगोनो ना खोनायालै इयाव र' खोन्थ'ना आयख' आं होनखादोना आं होननाय गासिबो बुस्थुआनो सैथो जायो मिथिखायोना ओंखायनो हिनजावनि बाथ्रा लानांगौ मिथिखा आं दानिनो बुङाखैमोन जुदि बाबायानो फैनो हाबाय बाबा फैनायाव इखोरिनो हाबा मा जागोन हो बाथ्राखौ मानिनांगौ मिथिबायना मोनजाखागोन दे गथ'आलाय हिनजावनि खोथा लानांगौ नो हिनजावनि खोथा लायाबाथ' गाब्र'यो दा इखोरिना थाबबा नों लायफिननो हागौमोन दायो लोगोफोर जोङो फाइनालि मोनफैबाय आरोना ओमफ्रायना हाजोनि भिउखौथ' नोंथांमोना मिथिखागो जाय फैफेरबाय ओमफ्रायना नै नायदो आयो गिलु बालु हाजो खाथियावनो थाफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय उन्दै गथ'फोर फैदो माने पिकनिक जानो फैदो आरो ओमफ्राय सोरबाफोर पिकनिक जानो गोसोबाथाय फैनो हागोन जोंहा गांगा थफाजों आंजों फैलायबाय आरोना बेरायनो मायावथो बेरायहैनो जोंहा गांगा थफाजों आंजों सकियानो मेन सकि हाजोआव माने बिराद इन्टारेस्टिं मोनो आरो फैनो थाखाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो मोसानो लुगैदो नामा हो मोसानो लुगैदो उरां फारां जाबाय नोंहा गोसोआ माने इयाव फैबाथाय लोगोफोर दैनि साउन्डखौ खोनादोंना ज्राव होनलायनानै माने माइन्डआव जेसेबांखि प्रेसार गोलैयाथों मानो इयाव फैनानै खनसे दसे साया सिङाव दसे जुदि जनानै थायो होमबाना माने रिलेक्स मोनलांजोबगोन नै जों फैदो नैयाव गेट गोदान बानायनायखौ नायहैनो दा नै दा बिराद साफा मोनो
नै अन्थाइ गेदेरावनो दं जोंहा ओइयाव नै नङा ओइयावसो नैयावसो ओइ सिगांनियासो माने इयाव मोनसे स्ट'रि दं आं नोंसोरनो स्ट'रिखौ होनो हागोन बेनिफ्रायनो माने जोंखौ नोंथांमोना सिनायलांदो ओइ दिननिफ्राय ओइ दिनखौ नोंथांमोना नायबाय था आं होना होनि ना मा होनो हो गाज्रि हो मोनामदो मोनामलायो हाग्रासो दा जागा नागिरनो जों जानो थाखाय मिथाइ लाना फैबा दैनि गारियाव बहा जायगोन सान्दुआव जागोन ना सायाव जागोन एसेयाव थांग्रोनो औ जों फैनाय टाइमाव नै गेटखौ बानायाखैमोन आरो गेटखौ बानायाखैमोन इ गेटखौ बानायाखैमोन नाथारना हो थाबायना गस्ला लांफानो होननानै दुगैनो होननानै दुगैगोन नामा आफाया दुगैथ'वाखै ओमफ्राय नोंलाय अबावसो दुगैयोमोन बा मालायखौसो होनबाय दं थोनाया खर'आव लागै थांना फैनि माबायदि खर'नि गेटा दंना गैलाबा दैया बिराद खम फैदो एबार ना जों थानायाव एसे गोबांमोन माने स्कुलनि सात्र'फोरबो फैनानै दङ बिराद इन्टारेस्ट नामा हो बिराद इन्टारेस्ट होनबा मानो होनब्ला बेसे सहैखाबाय थाबाय थानो जिबनाव नामा बेसे उन्दुलाय न' सिङावलाय एसे हाजोनि फिलिंसखौबो लानो इयो दै बाख्लायनो दं नोंसिना जाबाय नायनो दिनै आरो साइबि गलांगोन हले मोजाङै नोंसिना बबेजों गाखोहैगोन नै लायखिया गाखोनाय सम नोंसिना गाखोनायलै दिखांगोनलै फाय नायहैग्रोनि जेरावखि थाङा मानो नुवाखै मायावनो लाफानानै होमबालाय माबाबानो जायोना जेरावखि थाङा फट'खौल' नांग्रोगो फट'खौल' नांग्रोगो नै टिकेट दङ फैनो लाखै मोनखानाय नङा आं नै सात्र'फोर दं गथ'फोर इ गेटा गैयामोन जों माबाथाय हामदोथ' इनो ना दुगैनो फैनो लाखै फैनो थौले नै इदि बाख्लायनाय नै जों सिगां फैनाय टाइमाव इ बुस्थुआ गैयामोन बिराद साफा जादों दा दुगैनो हो उन्दुना थानानै बे उन्दुना थानानै दोनदो बादाम जादो फिलायना थैखागोन बा गाज्रि नोंलाय माथो दुगैनो दार जाबाय दंमोन दुगैगौमोन आरोलै ओइयाव नामा ओइयावसो इना गथ'आ दुगैबाय बा इसोरबो माने दै खमाव हिट मोनाखै ओमफ्राय इयावसो दुगैगासिनो नामा दैखौ गोबां नांगौमोन जाहैबाय नामा इयाव ओइखिजा आरो गथ'फोर दङ ओंखारफिन गोलैलांगोन बहा मा स्टाइल खोथेनो जुजिबाय दङ माया दोनदोसै लंपेन्ट गानग्रा मा हो गैला थैजानोखोबा गिदो जागोन ना बबेयाव जागोन नोङो साया नांगोन ना सायायावसो जागोन जानायनिल' दावराव खालि जानायनिल' दावराव मानसिया जानानैनो थांनानै थायो इखौ बुंला स्टारिया खालि जानायनि दावराव मा बारान्दो नामा मा बुस्थु बबे ओइ नै दा मिथाइ गारनाबाथाय दान नुगोन नैयाव मबाइल नुवालै मिथाइ गारनाबाथाय फैखायो मिथिबाय हो मिथाइ गारनाबा फैखायो नै नुवालै इयाव थां दैयाव थां एखिजा दसे माने टाइम पास खालामलाबदों आङो नामा टाइम पास खालामलाबदो थांना खनसे हाबना नायनो नांलायदो थाथो रावबो खावा दे नोंसाबो नै बया साफा फैखादो इदि गिदिंनाङा जागाया फिसा मोनहैगोन बोजाबा मोननांगौ बोजाबा मोनहैगोन इस खारलायथिं नै आबै मोखां सुयै थां
Iman bayi gaza manusia, makan suinya bayi doang nunggu. Kelah, माने इयाव ओरैबादि सान्दुङा था नांखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय गांगाथफाया खोमा सुगासिनो नै गरम जानानै बेसेबा गुदुं सानासो खाथियाव थाफैयो ना मायोथाय जिखिजाया दावखोनानै थाफैनाय बायदि जायो खोमा बेसेबा गुदुं मोनो आरो मार गरम जाखायो थेवबाबो गरमबाबो बेसेबा मोजां मोनो मानो होनब्ला हाजोनि खाथियावनो दं जेराव बे गोथौ गोजा बारायलांबाय दंलाय दै थारखौ नुगोना नुवाखै इलाय आंखौ मुस्किल खालामनो नागिरदों नामालै दैया अ नानि लुबाव खारलां नोङो दैया इनो इमान स्पिड बोहैदो नै नाय बुवा मा बारायलांदो इयो फट'नो नुबायना खाबथानासो दोननांस' माया सरलपारा नामा नुबायना फट'नो अबेजों गोथौ गोजा बारायलांदो बाब इमान बायदि मानसि हो आं थाङा बिराद इन्टारेस्ट अ मालायनिया भुटानाव हाबैना बुजानो नागिरदों भुटानाव हाबैना बुजानो नागिरदों नै भुटाननि सिमा होनना दोनखादो नै भुटाननि सिमा होनना दोनखादो इयाव मिथिबाय अ थौ थाबायदिंबाय था जेखिजा हायो एखिजानो थाबायदिंबाय था आगारना दोनदो नोंखौ दिनै इयावनो सकि हाजोनि दैमा माबायाव गाथोनाव जेराव फैयो माने नाखौल' नुबाय थायो इयो इयो दं नाया इनो अन्थायाव नै इनो दा नाखौ हमहैथारगोन नामा हो दैयाव फट' लानो दे इयाव अन्थायाव गसं अन्थायाव इखिजा सान्दुं संले दुगैनो दैया बाराथार नङा हो लोगोफोर माने इयाव फैबाबो सकियाव फैबाबो खनसेबो दुगैफेरनो मोनाखै खिन्थु एबार नेक्स्ट टाइम खनसे दुगैनो होननासो फैगोन बेफोरबायदि बेलेग प्लेन लानानै फैया सोरखौबा लाबोनानै आगारना फैनाय बिदि सोरखौबा लाबोनानै आगारना फैनाय बेफोरबायदि माबायाव फैया खिन्थु दुगैनोसो फैगोन इयाव एबार इजा थांनांला दे एबार दुगैनोसो फैगोन लोगोफोर मायाव ओइनो नै आङो नैफोरबायदि लामा नुबाथाय आं बेफोरबायदि दैनि लामा नुबाथाय दैजों थाबाय हबेजों मोनहैगोन आं बेखौ नायहैनो लुगैयो लोगोफोर नैफोरबायदियाव थाबायना थांनो लुगैना लुगैया दै थांनानै हबेजों मोनहैयो बेखौ नायनो लुगैगोन ना लुगैया वाटारफल बेनिफ्राय जेनेबा इ दैया हबेनिफ्राय फैदैखौ नायनो लुगैगोन ना लुगैया नोङो हो नायालाय थागोनथ' आरो दैयावलाय नाखौल' नोजोर माने एख' सानजायानो गैया ना नाल' नामा ओमफ्राय नानिल' थान्दायाव थायो जेखाइखौ लाना फैफानांगौमोन इयाव मोजां नुवाखैलै ओइ मोननै मोनसेयाव गाखो मानो एख' नङा फाय लाखै गाखोफै फट'खौ मोजां नांगोन नामा नाङा नोंनो नोंबा लाय जागोन ना नों ओइसा गाखोलांनाय देनाय लाखै थां आस्ते अ ओइखिजा नैयाव इ मोनसेयाव अयाव बेर गाखहरदो इखिजा हाखायदै एक्सपिरियेन्स दंखायो जों उनाव एक्सपिरियेन्स दंखायो जों गोदो दंफां गाखोनायनि इये फाइनालि भुटान बर्डारनि सिमायाव नामा हो एबार गांगाथफानि बारि दे भुटान बर्डारसो जाहैबाय इयो ओरैहाय सकि हाजोनि गांगाथफाया इयाव गाखोनो गासिनोमोन ओमफ्राय नै अन्थाइया नै दै नांनाय नायनाया फिस्ला जायो दै आंबो हाबनि र' फट' दिखांनांगौ नोंखो दे पस्ट गांगाथफा स्माइल ओइ गिदिर मिनि बाव मिनि
दा थांनोसै आरोना नैबे जायगानिफ्राय थांनोसै ओमफ्राय जाहैलायनोसै माने बेसेबां ना नुदों आं इयाव ओमफ्राय मबाइलाव नुनाय नङा लोगोफोर हमनोसो लुगैलायलाङो थांनोसैलै माबा स्रि स्राय मोनबा मोनलायलाङो ओइ लामाया खि नङा इखिसो आंलाय नोगो मालाय आङो जेनेबा ड्रेसथ' लाबोफायाखैमोन ओमफ्राय लामा ससे आं बायनो नागिरबाय आरोना गावनो गामसाफोरखौनो बायना हासिगोन जिखि जाया ओमफ्राय आंबो गस्ला बायनो नागिरदोंमोन ओरैनो जेनला मेनला ओरैनो खम दामफोरनि दा दुगैनो हागोन ना नेक्स्ट टाइम ओरैनो बेरायनो फैया खिन्थु दुगैनो होननानै गामसादोनो फैगोन बा गामसादोनो फैगोन लायनो गांगा थप्पाया दुगैनो होननानै गामसादोनो फैगोन नेक्स्ट टाइम बेरायबाय थानाय जाथ्राखैमोन ओरैनोबाथ' जेराव मेराव थांबाय थानाय जायो न'आवनो दंगासिनो दं आरो ओमफ्राय दिनै ओइ थांथारना फैनोसै दे होननानै फैथारबाय आरो वाव बै नुहुरनाय हाजोआ बेसे समायना अन्थाइबारियाव गोजोनो आंनि गोसोआ गोसोखाङा आं खान्था खुरैखौ मा दाउयो गोलैलांगोन दै मोजाङै थाबायले हे बुंथेंलांगोन हे जुद्रुदोसं लोगोफोर मम' जानो अन्थाइ सायावसो जागोन लायनो ओमफ्राय खायसे खायसे मानसिया जानानै माबायदि गालाङो नै लोगोफोर दा मालाय इयाव बेलेग जोखार बेलेग मानसिया जनानै जाफैगौमोन लायो बेखौबो ओरै लेथ्रा खालामना गालाङो नुबायना साला मा बुंगोन आरो जादोंथ' जादों एसेथ' साफा खालामलांनो हायो ना माथोरा हो बेयाव जब्रा अबदांनोलाय बेयाव जफै बेयाव ज' जाखोंखार di दा इयाव मालाय सोरबा खासे जनानै जाफैगौमोन बेखौ लेथ्रा खालामना गालांबायबा मा जाबावगोन बेयावनो जादो इयाव दोन बैयाव थांनोसै गलांबा गैलांलाय इनो जागोन जाया जागौमोन बबेयाव आंबो थांनांगोन माथो सुबिदा 이기자 드너터 이거 하우스 이기자 드너터 하우스 드너터 जानायनि kan बायदिनो खस्थ' जायो खस्थ' होननानै गानना नामा होमबा नोंनिबा गाननांगौ बिदि बेरायनायाव खस्थ' जायो जानायनि लाहार फाहार खालामगासिनो लोगोफोर जायगाखौ मोजां मोनाखै जाहैबाय गया जाखागोन नामा हो खेबस्रोलाय थिसं जानजाय दे ओइ अयाव दोनदोब्रा फुवारदो दै बथलाबो दं दैयावनो जानायाथ' लोगोफोर जानायाथ' बुंखानाङा एख' मोननांगौल' सोबायानो थागोन गोरानखौ इसे खालामना लाबाय नों नायदिनखाना ओमफ्राय जानायनि लकेसना जोंना सुकुन नैनि खब्दखौ लानो थाखाय इयाव जफैदो जोङो नै दे दोनफिन माने लोगोफोर जेबो जगार गैयामोन ओमफ्राय लामा ससेयावसो फैब्रबनानै प्लास्टिकनि मम'सो लाबोबावबाय प्लास्टिकनि मम' प्लास्टिकआवसो लाबोदों मम'खौ मा प्लास्टिकनि मम' ओइ होननो नाङा सोनायल' दे साटनि लगाय गोथाव नामा गोथाव ओमफ्राय नोंल' जानोसै ना आंनोबो होगोन दे आंनोबो मोनसे हरनो जोंने
saatnya halus langsung. Bah, लगायखो लकेसन नै जानायनि एकदमबारे खावा दावा लोगोफोर नै गाङाथ' पिकासा जागासिनो दं पिकास होननायनि राखांलायदों नामा हो दामान जादसों नै मम'आ लोगोफोर मम' सुप ओमफ्राय इखिजा सातनि दं मा होनो इखो सस दैमाया नै बिथिंजायबो ज्राव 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 माने एख' खोनाखाया आरो फ्रेश जानानै माइन्डखौ फ्रेश लानानै रिलेक्सल' बानायनाय दे जा बिफा नों जानायानो आं जानाय नों जानायानो आं जानाय गोसोमोन बिराद अमा बेदर एवना लाबोनो टाइम मिलायस्लाबासै माने जाखांब्रबनानैसो फैदो आरोना ओरैहाय एख' आइडिया गैखायामोन ओमफ्राय थ' जोंहा सकियाव थांसै होननानै ओमफ्राय दंबालाय होनबाय फैखाबायबो आरो नाय लोगोफोर जों एसे उसुबिदा जायगायाव थांनानै जाहैदो माने दैनि साउन्डखौ लानो बोरै बारबोदो आं गोलैबा खनखांनायाव गैया बेटा खोमखि बेदो बोरैबा बारना हरथारदोयो थांनोसै आरोना दा जिखि जाया जाखांबाय हटेलाव ओंखाम जाहैनोसै हा हटेलाव ओंखाम जाहैनोसै बिराद जानायल' आरो गांगाथ' बेदो मा जाबावगोन बाखि एख' गैया रिलेक्स लानानै जानो लुबैदों आं थरायनाखौ मानि कारनै गारि सालायनो होयो माने इना गारियाव गाखोनानै जनानै ओरै हाबि जाबि नायथिंबाय थाबाथाय माने खर' सायोनो बे कारनै इखौ माने डाइभर खालामना दोनो आं माजे माजे बेनिफ्राय दा बाय बाय सकि थांनोसै जोङो हायनि माखासे सालायदो गारिखौ आया नुबायनो नै सालायनो होबा माबा बोरैबा बोरैबा सालायथिंबाय थायो थौ गारि सालायबाय थाबाथाय खर' सानाय हामगोन मानो होनबाथाय नोंनि धियाना एसे बेलेग जागोन ना नङाबा ओरै दलद जनानै ओरै नायथिं नायला माबा सानबाय थाबाथाय खर' सायोनो माने ना स्पिड ब्रेकार थारै नै गैलालै गैलालै नो जाफैबाय नै हटेलाव फैनानै दे हा गोथाव बोरमा बेदर जादों बोरमा बेदर नै बरिया होमबा जादो माबा जादो दा प्लेटनि लेखादो नायो जाग्रोनोसै